थरैना जनिमा दैमारि। आं चिरां जिल्लानि। आं थाखो बायाव फरायो। आं दिनै दोंसे आंनो सुजुनाय खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों जोंनि गामि। गय सारि सारि, थाइजौ खान्थाल लारि लारि, बेसेदि समायसोदों जोंनि गामि। गय थाइजौ खान्थाल बिफांनि बिलाइफोरा सोमखोर गाबजों जोबोद समायफ्लेदों। लांगोना सेराव फुख्रि, लामा सेराव मोसौ गलि, बेसेदि समायदों जोंनि गामि। आइनि इसानसालियाव रिगि रिगां आर'नाइ फालिनि एरफबनाय आगर, मा एसे समायना, मा एसे रमायना जोंनि गामिया। जोंनि गामियाव ज' ज'यै मोसादों रंजादों बैसागु बोथोरनि। बेनो जोंनि आंगो गामि, समायना रमायना जोंनि थाखुलि। गोजोन्थों।